ज्योतिस्वर ज्योतिस्वर ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमो। जोङो सृष्टि प्रसाद संसदा ओरैनो बे सैत्र सनातन एबा ब्रह्म धर्मआव खुनु मोनसे तिथि गैया। जायखिजाया समावनो जोङो बे सैत्र सनातन एबा ब्रह्म धर्मखौ जोङो फालिनो हायो। किन्तु जोंहा बेवहाय जोंनि आसामाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बे सैत्र सनातन एबा ब्रह्म धर्मखौ बर'फोरनि गेजेराव 1905 मायथाइयाव गाव परमहंस शिबनारायण स्वामीनिफ्राय उपदेश लानानै जों बर'फोरनि गेजेराव 1906 मायथाइयाव फोसावफैदोंमोन। आरो बे फोसावफैनायनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव जि मोनसे गुलाय गुजाय थासारि, बे थासारिखौ बियो बे सैत्र सनातन एबा ब्रह्म धर्मखौ फोसावनायनि गेजेरजोंनो माने मोनसे संस्कार, मोनसे मेसिभ चेन्ज जोंनि गेजेराव लाबोदोंमोनखाय दा गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बे रुंसारि सान 25 बैसागखौबो जोङो सृष्टि प्रसाद संसदा माने बोसोरफ्रामबो फालिबोदों। आरो थिग बेबायदिनो परमहंस शिबनारायण स्वामी जाय आफानिफ्राय गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ 1905 मायथाइयाव उपदेश लानानै 1906 मायथाइयाव जों बर'फोरनि गेजेराव फोसावफैदोंमोन। दा बे आफानि जि रुंसारि जानाय सान 1909 मायथाइनि माघी पुर्णिमा, बे माघी पुर्णिमायावबो बे जोंनि जाय गुरुजन व्यक्ति, बे व्यक्तिखौ गोसोखांनायजों लोगोसे बे गुरुआ जे जोंनो बे सत्य गियानखौ होलांबाय, बे गुरुखौ गोसोखांनायजों लोगोसे जोङो बे फोरोंलांनाय जि सयखान शास्त्रनि बोसोनफोर, बे बोसोनफोरखौ जोङो बोसोरफ्रामबो जोंनि आसामनि दाब दाब जायगायाव थांनानै माने बे माघी पुर्णिमा फोरबो फालिनानै जों माने बे सैत्र सनातन एबा ब्रह्म धर्मनि सोमोन्दै फोरोंनाय आरो सोलोंनाय बा फोसावनाय बे हाबाफारिखौ जोङो लाबोदों। आरो बे लाबोनाया दा जेरै सोलिदों इयुनावबो बिदिनो थांबाय थागोन। दा बेवहाय मख'नो गोनां बाथ्राया बेनो, दा मुलुगाव गोबां रोखोमनि धर्म मत दङ। दा बेफोर धर्म मतखौ जोङो सा सालक मानसिफोरा बबेया नंगौ बबेया नंखाय बेखौ बिजिरनाया गोब्राब जायो। दा खिन्थु बेफोरबायदि माघी पुर्णिमा फोरबो फालिनायजों लोगोसे सैत्र सनातन एबा धर्मनि शास्त्रफोरनि बाथ्राखौ बिजिरलायनानै फोलायनायनि माबा मोनसे हाबाफारि लायोबा निस्सय जोंनि भक्तफोरा धर्मआ माखौ बुङो बा इसोरा मा रुपाव दङ, बेखौ जोङो माबोरै खुलुमनांगौ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंनि भक्तफोरा माने एसेब्लाबो मिथिनायनि माखासे खाबु जायो आरो। दा सैत्र सनातन एबा ब्रह्म धर्मआव धर्म होननानै बुङोबा बे धर्मआ ध्रि धातुनिफ्राय जादों। ध्रि माने धारन खालामनाय, धारना बेनो हमथानाय, जाय बे हा दै बार अर अखरां अखाफोर सान बे मोनस्नि मुवाया बे मुलुगखौ हमथाना लाखिदों। आरो बे मोनस्नि मुवाया बे मुलुगखौ हमथानानै लाखिनायखायनो, धारन खालामनानै लाखिनायखायनो बे मोनस्नि मुवाखौनो धर्म होननानै बुंदों आरो। दा होमबा बे माबाया, बे मोनस्नि मुवाया नुजायै परब्रह्मनिनो नुजानाय महर, नुजायैयाव जेबो खामानि जाया। दा जेरै जोङो जेखि खामानि मावा नुजानायजोंसो मावो। दा बारा बेखिनियाव मोनसे मख'नो गोनां बाथ्राया जाबाय मा, बारा नुजायि। खिन्थु बारा नुजायैब्लाबो बेबो नुजानानै थानाय ज्योतिस्वरूप सान सोरजिगिरिनि जि बिदुं आरो सोरां, बिनि गेजेरजोंसो बे बारा बारदों आरो। दा सैत्र सनातन एबा ब्रह्म धर्मनि शास्त्रआव इसोरखौ नुजानाय आरो नुजायि मोननैबो महराव थायो होननानै बुंलांदों। आरो बियो नंगौ, साइन्टिफिक। दा जों नुनो मोनदों माखासे धर्म मदआव इसोरखौ निराकार होननानै बुंदों। दा जों नुबाय माने मोगथाङाव अरानो निराकार, जेरै सलायाव अरा निराकार महरै थायो। आरो जेब्ला जों बेखौ सुखाङो बे निराकारनिफ्राय साकाराव फैयो। आरो सलायनि खाथिया खामै खामै जेब्ला बियो जोबगोन, जोबोबा आरो ग्रोब नुजानाय अरा माने बे नुजायैयाव थाथायहैफिनो आरो। दा जेनेबा जों माब्लाबा नोजोर होदोंबा नुदों बे लाथिखमायाव अख्राङाव जेबो गैयिनिफ्रायनो जायख्लं सोमजिदों। आरो बे जायख्लङा दान्दिसे सम थानानै जेबो गैयिनिफ्राय नुजानाय जायख्लङा फिन नुजाफैबाय आरो नुजानायनि उनाव नुजायैयाव ग्रोब थाथायफिनबाय आरो। दा बेखायनो सैत्र सनातन एबा ब्रह्म धर्मनि जे शास्त्र बिजाब, बियो जोंनो क्लियारलि मेसेज होदों जे माने जाय नुजानाय बेनो नुजायि,
आरो जाय नुजायि आरो बेनो नुजानाय आरो दा जुदि सोरबा बेक्तिया बा अबा माबा मोनसे धोरोमनि बिजाबा जुदि इसोरखौ निराकारल' होननानै बुंनो नागिरो बे निराकारल' होननानै बुंनाया बे आद्रा जायो आरोखि दा जेमनबा बेवहाय जोङो बिफां लाइफां नुदों जिब जुनार नुदों बिसोरबो जन्म जानायनि सिगां गासिबो निराकारजोबमोन किन्तु दा जन्म जानायनि उनाव बे साकार जाबाय आरो जेब्ला थैलांगोन थैलांबा ग्रोब साकारनिफ्राय निराकाराव थाथायहैगोन आरो बेबायदि ओमफ्राय बिनिफ्राय धर्म फालन खालामनाय होनना बुंबा दाथ' गोबां रोखोमै इसोरखौ खुलुमगासिनो दङ सिबिगासिनो दङ किन्तु सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मनि गांद' शास्त्र बिजाबनि जि फोरोंनाय बे फोरोंनाय मथे धर्म फालन खालामनाया जाबाय बे मोनसे मेनेजमेन्ट बे मेनेजमेन्टआ जाबाय जाय खामानिखौ मावोब्ला मुलुगनि गासिबो जिउ जिबिफोरा सुखु गोजोनै माने थांनानै थानायनि बेबस्था जायो बेनो माने धर्म फालन आरो दा जेनेबा जोंनाव परमहंस शिबनारायण स्वामिया सयथा बोसोन होलांदों बे सयथा बोसोना जाबाय गिबियावनो बे मुलुगखौ साखोन सिखोन लाखिनाय बे मुलुगखौ साखोन सिखोन लाखियोब्लासो बेमार आजारनिफ्राय जिब जिबिया रैखा जानानै सुख शान्ति भाबै थांना थानायनि बेबस्था जागोन आरो बिनिफ्राय जोंखौ नैथियाव बुंदों अराव आहुति होनाय अराव मोदोमनाय मिलौनाय गोदै गोथाव मुवाजों हुम होयोब्ला माने बे बारहावाया सोदाङो आरो बारहावाया सोदाङोब्ला बे गोग्गो बारखौ जों हां लानो हायोबा जिबिया बेमार आजारनिफ्राय रैखा मोनो आरो थामथियाव जाबाय जिब फालन जिबिखौ जों खांनांगौ माने जिबिखौ जोङो दुखु होनाङा जिबिखौ दुखु होनाया बे मोनसे धर्म फालन जानो हाया दा बयबो आइमोन बाबामोना एसे सिन्था खालामनानै नायबानो जोङो बुजिनो हायो जिब जिबिनि दुखुआ बयनियाबो समान जों बयबो गथा देहा लानानै जेसे दिन थांनानै थागोन गासिबो जिब जिबिफोरानो गांनाय उखैनाय जायो लोमजा साजा जायो दुखु खस्थ' जायो दा बे जिबिफोरखौ जोङो मा खालामनांगौ खांनांगौ उखैनायनो आदार गांनायनि दै सि जोम गैयैनो सि जोम जब्रानि जोथोन अगियाननो गियान दान फंसे रावै बुंनो थाङोब्ला जाय जिबिहा बा जाय बेक्तिहा जि रोखोमनि आंखाल जादों बे आंखालखौ माने गैया खालामना होनाय आरो जाय बेक्तिया सोरबा सासे बेक्ति बा जिबिफोरनि दुखुखौ नुमारनो माने बेखौ बे दुखुनिफ्राय रैखा खालामनो नाजागोन बे बेक्तिया पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि नोजोराव माने जोहोलाव होननानै बुंदों आरो दा बेखायनो बुंबावदों शास्त्रआ जोंखौ मुलुगनि दुखुआव नोंसोर रावबो मेगन मेसेबनानै दाथासै होनना बुंदों आरो दा जाय धोनि बेक्ति बे धोनि बेक्तिया जुदि धोन थानानैबो गैजारोङिनि निदानखौ सुङाबा बे धोनिनि धोनाबो जेबो बेसेन गैया होनना बुंदों आरो बोलोगोराफोरनो इसोरा बोलोखौ हरदों लोरबांफोरखौ मदद होनो थाखाय देहायाव बोलो थाबानो बोलोगोरा जाया लोरबांफोरखौ मदद होनो हानायासो गुबै बोलोगोरा होनना बुंदों दा आङो बे सयथा बोसोननि मोनथामखौ बुंबाय आरो बिनि उनाव दङ जोंहा ओमकार जप प्राणायाम माने जोङो इसोरनि मुङा ओमकार बे ओम नामखौ जोङो गले गले लानांगौ ओम ओम बेबायदि सानसेयाव खमथाराव 10 खेब आरो गोजौआव 108 खेब जोङो ओम सद्गुरु मन्त्रखौ गोसोजों गोसो गाबज्रिनानै बा रिंसारथि खालामनानै जोङो इसोरखौ गाबज्रिनांगौ आरो बिसिबांखौ हायाबा नों बिसिबां हायो इसिबां बेबायदि खालामनानै जों इसोरखौ गाबज्रिनांगौ आरो बिनिफ्राय बाथियाव जाबाय ज्योति स्वरूपनि ध्यान धारणा दा ज्योतिया बे सान ज्योतिया बे अख्राङाव जोंब्लावनानै दङ दा जेरै जों नुदों बयबो बिजिरना नायबा नुयो अर जोङोब्ला अराव जों मा नुयो सोरां बिदुं अर सालाय उखुन्दै जों नुवा होमबा दा बे अरा सोब गोमोरबानो बे उखुन्दैबो गैला बिदुंबो गैला अरबो गैला अर सालायबा अरनि महर जेबो गैला दा बे अख्राङाव ज्योति स्वरूप इसोरा सान महरै नुजानानै थानायखायसो माने बे मुलुग संसारा माने मा होनना बुंदों सोलिगासिनो दं दा बे ज्योति स्वरूप गैयामोनबा बार बारनाय नङा दै थानाय नङा खुनु बिफां लाइफां रज'नाय नङा सान हर जानाय नङा गुदुं गुसु जानाय नङा गासैनिबो गुदिया जाबाय मा बै पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप आरो दा बेखौ शास्त्रआव हाबनायनि ओंखारनायनि माने जोंखौ शास्त्रआव खुलुमनो बोसोन होदों दा बेखौनो शास्त्रआव मा बुंबावदों बेसेबांबा सम बारलांनानैबो पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपआ गावनि गोथार गुनजों माने बे अख्राङाव
जथि रुबै नुजानानै दं होनना बुंदों। खिन्थु जोङो मानसि जाथिया गियानाव गरिब, जोङो थाखा फैसा सिमांनि मुवा धोन दौलत जौमोन रायजो बिनि निसायाव गबनानै बे जथि स्वरूपखौ जोङो सिनायनो हायाखै होनना बुंदों। खिन्थु जों मानसिफोरा एसे माने सायख'नानै नायोब्लानो बे सोर बेखौ माने सिनायनो हागोन होनना बुंदों आरो बुंबावदों जे माने पुर्ण परब्रह्म जथि स्वरूपखौ मोननानै रावबो माब्लाबाबो निखावरि जाया। गियानि सुबुंनि थाखाय परमात्मायानो गुबै दोहोन। बे बाथ्राफोरखौ मोजां रोखोमै मोनदांनो थाखाय जों एसे गोलाव सम हमनानै माने बिनि जि ध्यान धारणा बा शास्त्रजों नांथाबनाय जों नांथाबनानै थानांगोन आरो बेखौ जों बुजिनो नाजागोन। बुजिनो नाजाग्राफोरखौ पुर्ण परब्रह्म जथि स्वरूपानो गावनो बै बुजिनो नाजाग्रानि गोसो मेलेमाव गियान प्रेरण खालामनानै गियान जाखार होनानै बुजायनानै होयो होनना बुंदों आरो दथियाव जाबाय जाय आबुं बिनियावसो माने फोथाय होनना बुंदों। दा बे पुर्ण परब्रह्म जथि स्वरूप अर ब्रह्म एबा साना नुजानाय आरो नुजायि मोननैबो थासारियाव थानो हायो। दा बेखायनो बेसे आबुं, बेखायनो बेखौ जों मा होनना बुंदों पुर्ण परब्रह्म आरो बिनि मुङानो ओमखार आरो बेखौनो सनातन होननानैबो बुंदों। सनातननि ओंथिया जाबाय जायहा उजिनाय आरो थैनाय गैया, जायहा जागायजेननाय आरो जोबनाय गैया, बेनो सनातन। दा होनबा जोङो धर्म फालन खालामनांगौबा, धर्म फालन खालामनाया मोजां रोखोमै जाफुंनांगौबा जों बे मुलुगाव थानाय गासिबो जिउ जिबिफोरखौ समान नोजोरजों नायनांगोन। एक्चुवेलि जों बिसोरखौ ट्रिटमेन्ट होनांगोन। बिसोरखौ बुथारनाय बा दुखु होनायनिफ्राय जानगाराव थानानै जों बिसोरखौ खांनायनि बेबस्था खालामनांगोन आरो जग्य आहुतियाव बा अर ब्रह्मआव मोजां मोजां मोदोमनाय मिलौनाय मुवाजों हुम होनाया बे गासै मुलुगाव थानाय जिब जिबिफोरखौ खांनायनि बा बिसोरनि सुख सान्ति भाबै थांनानै थानायनि बे मोनसे बेबस्था। गुबुन हाबाजों बेबायदि जेबो जाया। दा जोङो नायदो जिब जिबिखौ खांनांगौ होननानै माबा मोनसे मासे मोस्रोम बा लेवार बा बेलाव बा गानलेर बेखौ जों हमनानै आदार दौनो हाया। खिन्थु माफा माफायै जों दौनो हाया। खिन्थु अराव जुदि जोङो आहुति होयोब्ला बे आहुति जे जों होबाय, बे आहुतिनि जि उखुन्दै बेजों माने बे बारहावाया सोदांबाय, बायु परिष्कार जाबाय। बे सोदांनाय बारखौ गासैबो जिब जिबियानो हां लानो हाबाय आरो बिनिफ्राय बारा सोदांजानायजों लोगोसे जों जे बे मोदोमनाय मिलौनाय फिथाइ सामथाइजों जोङो अराव आहुति होदों, बेहाय जे फिथाइ सामथाइनि जि रस, बे रसआ अख्राङाव थांनानै माने खफ' जानानै अख्राङाव थांबाय, थांनानै बे जोमैजों गोरोबहैबाय आरो बे जोमैजों गोरोबहैनानै बे मैला जोमैखौ बियो परिष्कार खालामगोन आरो परिष्कार जायोब्ला बिनिफ्राय थि समाव गोग्गो गोथार अखा गोग्लैयोबा बे बुहुमाव थानाय जि लेवा बेन्दों बिफां लाइफां हाग्रा बंग्रा बेफोर गासिबो ग्रौ ग्रौ मोजां रोखोमै जानानै बिफाङाव बा आबादाव मोजां बिबार बारगोन। मोजां बिबार बारोबा मोजां फिथाइ थायगोन आरो मोजां फिथाइ थायोब्ला बे फिथाइखौ जिब जिबिया जानानै माने गुफुं देहानि बिगोमा जागोन आरो। मोनसे समाव एलबार्ट आइनस्टाइन वर्ल्डनि सासे फेमास साइन्टिस्ट बियो बुंदोंमोन, दा साइन्स उइदाउट रिलिजन इज लेम एन्ड दा रिलिजन उइदाउट साइन्स इज ब्लाइन्ड। माने जाय बिगियानाव धोरोम गैया बियो लेंग्रा आरो जाय धोरोमाव बिगियान गैया बियो माने खाना। दा जोंनि जे सत्य सनातन एबा ब्रह्म धर्म बियो बिगियान सम्मत, द मोस्ट लजिकेल एन्ड द मोस्ट साइन्टिफिक। दा आङो मुलुगनि गासिबो हिन्जाव हौवा हारि राव बायदि रोखोमनि धोरोमनि व्यक्तिफोरखौ आं खावलायनो सानो जे माने नोंथांमोनहा गाव गावनि मान अपमान सामाजिक सार्थ जेननाय देरहानाय बेफोर गासैखौबो गोजानाव दोनथ'नानै माने थार आरो नंखायखौ बिजिरलायनो थाखाय जों बयबो आवगायबोनांगौ। जाहाथे बयबो नंगुबै इसोरखौ सिनायनानै बिनि अनजानाय जि मोजां हाबा बे हाबाफोरखौ मावफुंनानै जाहाथे बयबो माने सुख सान्ति भाबै गोजोनै थांनानै थानो हायो। दा बिनि थाखाय जों बयबो सार्थ गैयाजासे आवगायबोनाया गोनां आरो बिनि थाखाय आङो बयखौबो खावलायहरो। ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः।